हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायग्रोनाय जालायबाय दिनै आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं दा कलेजाव थांनो ओंखारदों आरोना न'निफ्राय थांनो नागिरदों ओमफ्राय माने प्रेक्टिकेल क्लास जागोन होननानै लिंहरदों सारा ओंखायनो थांनो नागिरदों स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आं दिनै कलेजाव थांनानै मा खालामहैगोन माबायदि प्रेक्टिकेल खालामनाय जागोन ना जाया नोंथांमोनजों शेयार खालामलांसै नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायलांबाय थाबानो जाबाय जि गरम ओंखायनो आं एख' देलायाखै गरमाव देलायनोबो बासो आरो खानाय गोजौ खानानै लाबाय आङो गरमथारना सान्दुं बोथोराबो जि सान्दुङा गोसाथार जादों बायदिबा जेरावबो थांनो मा होनो बारफोर दंफां साया नागिरनानै जिरायनानै थाबाय थानो लुगैयो उपाय गैया थेवब्लाबो प्रेक्टिकेल खालामनो लिंहरदों नालाय थांनोसै दा लामायाव गारि नेहैनोसै आङो ससे टमटमसो थांनानै ओमफ्राय बास मोनना मोना नेहैनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ जोबजासिम दिनै आं मा खालामगोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांलायनोसै आरोना स' नायलांदो आरो स' आं दा थांनोसै गारि नेहैनोसै गोसाथार साथा लाबाय सान्दुं गोसा लामा खिन्थिनो र' जोंना लामाखौ हे आइ कार्डखौनो गानबावदों एख' जाया गानलायनाङा लामानि बुस्थु बारा जोबदो गारियानो गंसे गैया होना इयाव नेबाय थानोसै आं दसे फैदो र' गंनै फैदो दानिया मुसुलपुर जाबो ना दे एसे bas dong udah kok pas tahu kan Kecap itu? Kecap apa? Hah? Sandung ya. Buat mana dulu?